खुलुमबाय आंनि आंगोनि आदै मादै बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो नैबे आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय आङो नोंथांमोननो सिगांग्रो आं खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव नैबे मेसेजखौ आं होनो दिनै नोंथांमोना नुबाय थादों जे आङो बबे बबे जायगायाव थांनानै आं मा खौरां लाहैदों, नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मा बाथ्रा मिथिबोनो हाखो, दिनैसिम आं सोर मानसिखौ लोगो मोनखो, आं बेनि हिसाब दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय आरो आं थख' खिथालांनो नागिरबाय आरो बेजों लोगोसे उननि समाव आं सोरखौ लोगो हमबावगोन, फिल्मनि सोर एक्ट्रेसफोरखौ लोगो हमगोन, सोर कमेडियानफोरखौ लोगो हमगोन, सोर एक्टर्सफोरखौ लोगो हमगोन, सोर बिलियानफोरखौ लोगो हमगोन, सोर ससियेल वार्कारफोरखौ लोगो हमगोन। बेनि आंनाव डिटेल डायरियाव आं थख' लिरनानै लाखाजोब्बाय। आं बेनि गासैबो डिटेलखौ आं दिनै नोंथांमोननो थख' आं खिथालांनो नागिरबाय, जा हायो आं खिथालांसै। र' एक मिनिट, माने बे भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनहा अन्नानै माने फंनैसो बाथ्रा मिथिना लाग्रोआदि जायफोरनाखि आंखौ दिनै मदद खालामदों बिथांमोना मा बुङो, बिथांमोननि खुगानिफ्राय खुद नोंसोरो गावनो माने मिथिना लाग्रोदो आरो ना। आं होमबा आं खिथागानोसै नङा होमबा बिथांमोना आंखौ माबायदि मदद होदों। फैदो नैबे ब्रादारनि चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामना हो, बिथां गोबां मोजाङैनो कन्टेन्ट लाबोयो। अन्नानै साबस्क्राइब खालामना हो, बेल आइकन दाबायनानै होबानो जाबाय। थेंक इउ। हाय भिउवार्स, आं उमेश चन्द्र ब्रह्म क'क्राझारनिफ्राय होनदों। नोंथांमोनहा लाइक खालाम आरो शेयार खालाम बिटिआर इनफ' स्टुडिअ'नि एरेन्ज खालामनाय प्रग्रामफोरखौ। गोजोन्थों। आरो गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो, जेन' बे बिटिआर इनफ' स्टुडिअ'आबो गोजौ मोजां रेसपन्स मोननानै, रायजोनि मोजां रेसपन्स मोननानै जेन' जौगालांनो हाबाय। जायनाखि बिटिआर इनफ' चेनेलखौहाय आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै अन्नानै थाबैनो शेयार खालामनानै होबानो जाबाय। कमेन्ट्सफोर हरदो भिडिअ'आव, जेनेबा जाहाथे जों आदामोनहाबो नोंसिनिफ्राय माबा मोनसे मटिभेसन मोनो आरो जाहाथे थाब भिडिअ लाबोबाय थानो हायो। नुबाय लोगोफोर नङा होमबा, नोंथांमोनाथ' नुबाय बिथांमोना आंखौ मा होनदों, फंबाय प्रकाश नार्जारिया आंखौ मा होनदों, एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फंबाया आंखौ मा होनदों, आरो बै समनि आगु एक्टर नङा होमबा, आगु बै समनिनो माने जाय समाव मबाइलानो गैयामोन बे समनि एक्टर बिथाङाबो दिनै आंखौ मदद खालामदों। आरो प्रेक्टिकेल फंबाय बिथाङाबो आंखौ प्रेक्टिकेल फंबायाबो आंखौ मदद खालामदों नङा होमबा। नोंथांमोना गासिबो थन' नुखाजोब्बाय नङा होमबा। बेखायनो आं बुंनो नागिरदों दिनैसिम आं सोर गेदेरमाफोरखौ लोगो हमबोखो, आङो एक नाम्बार स्टार्ट जानायनिफ्राय आङो फारि दिनै नोंथांमोननो खिथासिगोन। फार्स्ट नाम्बारावनो दङ बिथाङानो जाहैबाय मा, सासे ससियेल वार्कार, बिथांखौ होनना बुङो सपन दैमारि। बिथाङा समाजनि बिराद खामानि मावो, गावनि जानायखौ दोननानैब्लाबो बिथाङा दिनै गावनि न'खरनि दुखु खस्थ'खौ दोननानैब्लाबो दिनै समाजनि थाखाय, समाज सिबिनायनि थाखाय बिथाङा गोबां खामानिफोर मावो। बेनिफ्राय आं माखासे बाथ्राखौ लाबोखाबाय। नोंथांमोनहा जुदि नायाखैबा डिसक्रिपसन लिंकआव थांनानै बिथांनि माबाखौ नायबानो जाबाय। बेनो जाहैबाय मा, आथिखालाव हिनजावफोरा मानि थाखाय खारबाय थादों बेनि सोमोन्दै आं बिथांखौ सोंदोंमोन नङा होमबा। नोंथांमोनहाबो बिनि सोमोन्दै मिथिखादों। नैथियाव आङो लोगो हमदों, बिथाङानो जाहैबाय मा, इडुकेसन डिपार्टमेन्टनि सोमोन्दो थानाय CRC मिस्टार जाफुं बसुमतारी, बिथांखौ आं लोगो हमबाय नङा होमबा। बिथांनिफ्राय आं मिथिनो मोनबाय जोंनि बर'नि माखासे राव हारिमु थुनलाइया बबे फरजासिमाव सहैना दं आरो मा अबस्थायाव दङ। बेखौ आङो दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो खिथाबाय, नोंथांमोनाबो नुखाबाय। आरो बिनि गेजेराव आं थामथियाव आङो जाहैबाय मा, जोंनि हालामनि TCLC चेयारमेन थमास नार्जारि, बिथांखौ आं लोगो हमबाय। आरो बिथांनिफ्राय माने दा सोलिफु सरकार बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैसिम मा मावबोखो एबा सुबुंफोरनो मा होनो हाखो आरो उनाव मा प्लेनिं लाबाय थाखो, बिनि सोमोन्दैबो आं दिनै नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाना फैबाय। नायाखैबा डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नायदो। आरो बिनि उनावहाय आङो फैबाय जेसे आफादनि नङा होमबा, आफादगिरि राथिया बसुमतारी, आं बिथांजोंबो लोगो हमबाय। आरो बिथांजों लोगोसे माखासे समाजनि बाथ्रा आङो मिथिनो मोनबाय आरो जायफोरखौ दिनै एबसुआ जेबो समाजनि खामानि मावाखै होननाय बाथ्राफोरखौ आं बेजों मोगा मोगि लाबाय। आरो बिथाङा दिनै स्पस्ट' भाबै जोंनो खिन्थाबाय। दा नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायाखैबा डिसक्रिपसन लिंकआव होखाजोब्बाय आं लोगोफोर दै, बाव थांनानै थुनानै नायबानो जाबाय, डिटेलै मोनगोन आरो ना। बेनि उनावहाय खेबसे ओरैबायदि गिदिर जोङो मोनसे माने मा लाबाय, टारगेट लाबाय। बिदिनो थांनाय सानदेखालि जों मोनसे बिराद गिदिर मोनसे माबा टारगेट लानानै थांबाय। मोनसेयावनो सानसेनो जों खेबसेनो जोङो 7 मानसिखौ लोगो हमबाय। बेनो जाहैबाय मा, बिथाङानो जाहैबाय मा, बै समनि आगु आं स्क्रिनाव होदों, बिथाङा जाहैबाय संगालिनि एक्टर उमेश चन्द्र
ब्रह्म आरो बिथाङा सासे लवारबो आं बिथांखौ लोगो हमबाय बिथांनिफ्राय जों गोबां माखासे बाथ्रा मिथिबाय नङा होमबा बिथाङा माबोरै फिल्माव फैया सोरनि थुलुंगानायजों फैया मारै फैया आरो मा दिनैसिम मा फर्जायाव दङ फिल्मखौ माने फिल्माव बाहागो लानानै माबायदि मोजां मोनदों स' बेफोरनि बाथ्राखौ जों डिटेलै बिथांनाव सोंबाय आरो जों मिथिनो मोनबाय नङा होमबा बेनि उनाव ओइदिनखालिनो जों आरो फिन सासे दानि एकदमबारे सोलिफु नङा होमबा बयजोंबो मिथिजानाय मिथिबायना बयजोंबो मिथिजानाय बिथाङा जाहैबाय मा प्रकाश नार्जारि नङा होमबा प्रकाश नार्जारि माने जोंनि बर' समाजाव मिथिगैया बे फंबायनि मुङा दिनै पपुलार जानानै दं मानोना बिथाङा दिनै मोनब्रै इउटुब चेनेल सालायो मिथिबायना मोनब्रै इउटुब चेनेल सालायो बेनो जाहैबाय मा फार्स्टआव जाहैबाय मा बड'लेण्ड मिसन सोदोब चेनेलखौ सालायो नोंथांमोना जुदि दिनैसिमबो नुफेराखैबा बे बड'लेण्ड मिसन सोदोबखौ इउटुबाव सार्च खालामबानो मोनगोन आरो बेनि उनाव बिथाङा मोनसे बिथांनि ब्लग दंबावो प्रकाश नार्जारि बे मोनसे बिथांनि ब्लग पार्सनेल ब्लग बेयावबो नोंथांमोना थांना नायनो हागोन बिथाङा मा ब्लग लानानै फैयो आरो बिनि उनाव दङ बिथां बे प्रकाश नार्जारि इन्टारटेनमेन्ट मोनसे सर्ट मुभि खालामो बिथाङा बावहाय स' बेवहायबो नोंथांमोना हाबना नायनो हागोन बिथाङा दिनै मा भिडिअफोरखौ बानायदों मिथिबायना आं राइट माखासे पइन्टखौ लानानै फैयो आरो थार जे बाथ्राखौ जोंनो खिथाथावथाव समाजनि दिन्थिथाव आं बेफोर बाथ्राखौ लानानै फैयो आरो बेनिफ्राय जों बेहा मोनसे लास्ट इउटुब चेनेला जाहैबाय मा बेनो जाहैबाय मा टाइम्स अफ बड'लेण्ड होननाय मोनसे बिथांनि इउटुब चेनेल दं TOB टप नोंथांमोना सार्च खालाम इउटुबाव मोनगोन बेयावबो बिथाङा दिनै गोबां माखासे ससियेलि जे जायफोरखौ जोंनो समाजाव नांगौ बेफोर बाथ्राफोरखौ बिथाङा लानानै फैयो आरो बे चेनेलाव बिथाङा बेखौ माने जोंनो खिन्थानानै होयो आरो बेखौ लोगो हमखांनायनि उनावहाय जोङो लोगो हमदों थामथि जोङो मानिजाथाव गेदेमाखौ लोगो हमदों बिथाङानो जाहैबाय मा जोंनि दानि क'क्राझार सेन्ट्रेल UN एकाडेमिनिनो बिथाङा मेनेजिं डाइरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारी सारखौ जोङो लोगो हमबाय आरो बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिबाय UN एकाडेमिखौ मानो खुलिनाय जाखो नङा होमबा मानो बर' समाजाव UN एकाडेमि बर' बिजोंनि प्राइभेट फरायसालि नांगौ जाखो आरो बिनि खुलिनायनि मेइन उद्देश्यआ मा बेखौ बबे फर्जासिम लांगोन बिनि गासैबो बाथ्राखौ जोङो मिथिनो आरो बे कृष्ण गपाल सारनि खुगानिफ्रायनो दिनै नोंसोरबो आंनि चेनेलनि थ्रुयै मिथि मोनबाय जे मा UN एकाडेमिया दिनै बेसेबां अल आसामाव बेसेबांथा UN एकाडेमि दङ आरो बै स्कुलनिफ्राय माबायदि फरायसा दिनैसिमाव जोनोम मोनखो आरो बे UN एकाडेमिनि फिउचार प्लेनिंआ मा बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय मानोना इउनिभार्सिटिसिम बेखौ लांगोन बे UN एकाडेमिखौ होमबा नायदो दिनै बिथाङा बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजों गावखौ माखासे थुलुंगा होग्रा माखासे एबसुनि दैदेनगिरिफोर थानायनि खाथियावहाय बे UN एकाडेमिया बर' माहारिनि गेजेराव जोनोम मोनबाय आरो बर' राव हारिमु आरो बर' रावखौ रैखाथि होनायनि सुबिदाखौ खाबुखौ लानो हाबाय आरो लोगोसे बे UN एकाडेमियाव अल आसामाव गासै बेसेबांबा माने टिचारफ्रा जेनेबा इनभल्भ जानानै दङ आरो बेजों लोगोसेनो आङो लास्ट पर्यायाव ओइदिनखालिनि जोंनि सानडेनि जि प्रग्राम जों वाल नङा होमबा इन्टारटेनमेन्ट वाल फंबायखौथ' नोंसोर बयबो मिथिखायो आरो दिनैसिमबो सोरबा नायाखैबा इन्टारटेनमेन्ट वाल इउटुबाव सार्च खालामना नायदो अब्ला नुगोन मानोना नों मालाबा बरिं जायोबा हारसिङै थानो बायोबा गोसोआव टेनसन जादोंबा माबा मोनसे जादोंबा इन्टारटेनमेन्ट वालनि भिडिअखौ नाय बे फंबायनि भिडिअखौ नाय आरो नायनायनि सिगां थारलाखा उदैया हमथाखा उदैखौ हमथाखा नङाबा उदैया लोरिनो हागौ उदै सानो हागौ मिथिबायना ना मिनियैनो हयथ' नोंथाङा खिगुनोबो हागौ थाल लाखादो आं दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननो खिथाना होबाय स' बेफोरबायदिना दा जों मानोबा कमेडिबो नांगौ नङा होमबा जों सानफ्रामबो दुखुबो थाबाय थानो नङा होमबा लोगोफोर जों दुखु थानो नाङा जोङो माने इन्जयआव थानांगौ सब समाय इन्जय थानांगौ आरो लास्टै जों थांनाय बाराव जों बर'नि गेजेराव दासान्दि सोलिफुबाय थानाय टप मस्ट माने गोजौ सारियाव थानो हानाय सिंगार मेथाइ रोजाबगिरि आरो कमेडियानबो बिथाङा फेस्ला भाव दिन्थिगिरिबो बिथाङा जाहैबाय मा प्रेक्टिकेल बसुमतारी आं स्क्रिनाव होदों बे प्रेक्टिकेल बसुमतारीनि नोंथांमोना गानखौ खोनासंबाय जानांगौ मालाबा नङा होमबा दालमिया सिमेन्टजों नङा होमबा बिथाङा गाव बिनो लिरनाय आरो एयारटेल भडाफन गावनो खननाय ब्रिजार लोङै होननाय आरो बिनि सिगां माखासे आलु बिगुरजों ओमफ्राय मा होनना बुङो थाइसे आथोना सारेना नङा होमबा बिदिनो गोबां माखासे बिथाङा गान लिरगासिनो दंबावो आरो माखासे सर्ट मुभिबो लिरगासिनो दं स' आंनि चेनेलनि गेजेरजों जे नोंथांमोना मा नुनो मोनखो आरो मा नुनो मोनबावगोन बेनि उनाव आङो दिनै आंनि नेक्स्ट टारगेटआ ना लोगोफोर आंनि नेक्स्ट टारगेटआ ना आङो ओरैबायदि टारगेट लागासिनो दं दे इउटुबाव आं ओरैबायदि लानानै फैगोन जायफोरखौ जोंनो नांगौ जों मिन्थिनो गोनां दङ नङा होमबा बै गासैबो माखासे आङो टप मस्ट सङा माने इम्परटेन्ट एबा पपुलार सुबुंफोरखौ आं लोगो हमजोबगोन साफा सानफा सानफा आङो आंनि खुद मानिखौ आं एक्सपेन्डिचार खालामै आं बिथांखौ लोगो हमगोन आरो थाल नङा आंनि माखासे लोगोफोर दङ जाय आंखौ थुलुंगा होदों थाखायै फैसायै जिउयै मोदोमै गावनि न' बां गारनानै आंजों खारफागासिनो दङ बिथांमोनखौ आं गोसोखांनांगोन आरो बिथांमोननि मुंखौ आं दा लानो हाथ'वा दै लोगोफोर दै आं
उननि जेब्लानाखि आङो माबा मोनसे पर्यायाव सफैबाय आं लानानै फैगोन नोंथांमोननि गेजेराव साफा साफा खिथागोन बिथांमोना सोरमोन जाय गावनि थाखा फैसा गारनानै आंखौ मदद होदों जाय आंखौ थुलुंगा होदों गावनि न'नि खामानियाव गारनानैब्लाबो बिथांमोनखौबो आं लानानै फैगोन सानसे आं स्क्रिनाव नोंथांमोननि गेजेराव देखायगोन स' मिजिंथिबाय नोंथांमोना आंनि बे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबां माखासे नलेज बुथुमनो मोनगोन आरो सोंनानै लागोन आरो बेखौ आं नोंथांमोननो बुंना दोनखाबाय आं बे चेनेलावहाय माखासे भिडिअफोर लाना फैसिगोन मिथिबायना आं बे भिडिअफोर लाना फैनायगासिनो दं स' बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि माखासे भिडिअखौ नायनोबा भिडिअ जुदि नायनो गोसो जादोंबा नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों दानो आंनि बे बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखादो आरो बेल आइकनाव थुनानै होबानो जाबाय स' आंखौ मदद होबाय नोंसोरबो नङा होमबा आंबो समाजनो माबा मोनसे मदद होनो हाबाय स' बेजोंसो मानसिफ्रा थांनानै थालायोना दा बेफोरखौ आं लाना फैगोन आरोखि स' दिनै भिडिअआ एसेखिनियानो लोगोफोर स' थेंक इउ खुलुमबाय